যিনি হাস্তে ত্রিপুরানি যত যিনি ত্রিপুরা সাবস্মি পুরনো পুরিয়ানো আনি খুলুম এই খাবুকু তিনি চিনিও প্রেস মিট খালাইমানি মূল উদ্দেশ্য ইয়াখাইবা স্রাই স্রাই যে কবাবো চিনি জেনারেল সেক্রেটারি সাইখনারিকা তিনি খালাইমানি ও কাইসানো কারণ যে সরকারনি tei duma bai chini Tripura rajyo chini je riti raja care mutai pini ke sorkaro se o care mutai no kaisa din tarik goshna khai likha kaiba office school adalo joto na dino bondo leba kaisum ogono je chini je khotro somasin bisingti nayo chini chokiri rok moyal karbari hankor tei chini ক্ষত্রিয় সমাজবাদীব চিন্তিবা সারং বিসঙ্গ গোबांना दाल बिदाल हदा तै आपनि दंनाय रतम अकरा चाकरा रङ हदानि अकरा रङ कयनाय अबाहाय सालचों सालनो जों चिनो रीति रायदा रङ जों केयार खालायनो नाथाय बेलायखाय जानाय ते कायसा सानामुसुङो जेटा चिनि तैसिङो जेनारेल सेक्रेटारि सामानि कायसानो आरो एग्जाम्पल एनो मुसुङो जे বিভিন্ন ধরনের বড় ফাইনাই जोंनो अब चिनिया अब बयनिसे जों बयनिसे सिङाव अब हायरकनि जे दाबो मानिलाय दं आरो बिसिङाव चिनि बिसिङाव जे बुल तथ्य याखेबा जाया लामा साइ बुजोबै लांमारो अजा कायसन एग्जाम्पल इना मुसुङाव नायनायदि खुवाइ हाय जागाव कायसा आमपुरा नैयाबो जों साइमनो जतन खुवाइ आमपुरा दाबुनि हयते प्राय 105 বছর बिसि सिगाङा जागाव कायसा खूब कतरमा लिडार चिनि त्रिपुरा राज्यनि बिनि बुमुं दशरथ देव जे जों अबरनो बिनि बुमुंरावनो वानसुक आंखै गोबांमा वानसुक थाइबा गोबांमा गुबैया जागा अंखरि फैनाय बिनि मा बाय बिनि फा बिनि बुमा बाय बिनि बुफा आ जरारगो खूब परासना खायजा गयासन सेमो दाबुनि हयते 105 বছর सिगाङाव साव बोसोर परिजाब दङ चिनि बरनो बिसि हायफाना बिनि मा बाय बिनि बुफा बाहायखै बिनि बुमुं दशरथ देव हारका तारमाने जोङो जे रामायण दंनि जे गुबै मोदायातनो दै दंनाय अबरक बायचिनि जातक चिनि बंशरक अ मोदाय रबैनो जों गोदाव जा हायाखे अ जरारबो बाहायखे दशरथ देरु बे कारण जों सायमनो रामायण दशरथ रामनि बिनि बुफा एकै अम हायनो चिनि जे जे खतिर समाजे जे नायकल बा जे वानसुं जों बरनावनो मेसेज होना बुङो जे जोंनि तांमुं दैनि दैखुमुं तांमुं माने जों जे तांमानि दैमुंखे जों जे दैना नांमानि चिनि पूर्वपुरुष नि हयते चिचि बरा रासै दांगाय मा दांगाय फानते जे दै फायमेन अ दै फायमेरनो जों दै नारनानि दै दाबुनि जे सिखला चालाय रक्तं दनरो जों बंनो सानानि याखायबा पिरनानि जे चिनि दैमुं अबसि हुकुम चिनि जे गोमाय थांमाय मानि चिनि जे रीति रायदा प्रथा गामिनि चिनि जे थांजाखे दंमानि गामि रग चौधरीनि बिसिंति नायकलजागै दंमानि मयालनि बिसिंति नायकलजाग दंमानि हांखोनि बिसिंति नायकलजाग दंमानि चिनि बिसिङाव बिचार व्यवस्था केव बाय जदि कोनो जागाति फानो वालाय मुंखा बा निनि ए तामहिनानि राबार बागानो दै फानो बा सम्पत्ति धन सम्पत्ति दै फानो वालाय मुंखा आगिनि जरारग चिनि महाराजा राजारनि आमारग बिचार व्यवस्था चिनिओ गामिनि जारा खान्डालनि मयालनि हांकरनि ते गामिनि चौधरी बनि बिसिङाव चिनि बिचार व्यवस्था नायो हाइया जे दाबुनि हाइजेयावबो कुटो थाना नांनाय थाना नांनाय बा कोनो राजनीतिनि बदलनि पार्टी अफिसे थाना नांनाय अब हाइरक खाय चिनि बिसिङाव बिचार व्यवस्था दंमाया एके जोंबोनो मेसेज होना बुङो चिनि जे त्रिपुर क्षत्रिय समाज चिनिओ सामाजिक संगठननि बिसिंति जे जों असामुनो से जों दाङै दङ ते असामुनो जों दाङै थाना नांनाय जोंनि सिख्ला जालायते आंनि सागबाय आपनानसाय गजु आंसाय अकरानो जों अहानो मेसेज होनांगौ तो उसो साइनो जतनो दिसा हायनो खुलुमनि याफारि दिनैनि असामु राहास्टेनि जत अक्रा साख्रा दाय आंनि साग जालाय लेसराय खनानि जतनो तिनि जों जे तिनि गोथार साल तिनि अ सालुंखे तो के पूजा हमनो तिनि जों तिनि आसक लायका ताई प्रेस मिटो सिनि जनरल सेक्रेटारि साइखनारका तखनो
आं कायसा कक साना बुसुंगो विशेष खायने सिनि यंग स्टार बा ताबुनि जे जेनेरेशन इयर दंनि बागै बेलाय हामिया नुजागै दंगो विशेष खालाय इनके ओ जे ड्राग्स एडिक्ट नङै एकबारे आराम सायाव हाय नुजागै दंगो किन्तु जों अमनो बाहायके मोथांनाय पलिटिशियन रगो साव गोबां बर'नावनो मोथांना नांनाय हिसाव किन्तु मोथागै माया ताङै माया हमाले पलिटिशियन रग बरक बुंनि फायदेन बागै सायथानाङो किन्तु मोथांना थांगांगे सिनि समाज से नांगौ जिनि जे आगिनि जे रीति राजा जे खायखालांमानि चौधरी प्रथा अ प्रथानो जों सामु फनांके अबो जों आरामके जिके जोंनो मोथांनानि सिनि चान्स दं बिसि तामनि हमाले जों नायदि सिनि आगिनि जे चौधरी प्रथा आगि जे विशेष खालाय 20 বছর আগের 25 বছর আগের ड्राग्स रक्साने जे एड्स रोग हामिया जे कुबुली दंमोन अम हेरब नुकजागिया आ समय किन्तु आफु अमतुई सायानि कारण सिनि आप्रो थारक आफु ताइसा मानै दंगो इनके ताबु मॉडर्न जेनेरेशन फाइने बरक दक किन्तु मॉडर्न शिक्षानाय फैयो किन्तु समाज न मानियानो बागै विशेष खायने अम हाके नुकजागो इनके सिनि चौधरी प्रथा बा सिनि आप्रो थाबायके तामके अबो जों मोथांमानाय आं वानसुमानके हाय नायदि सिनि पाराव चौधरी प्रथा बमतुई पारा फां पारानि जत्तनि पारा खानाय बनके पारा फां हनो एरपरे पारा फांनो खाओ चौधरीनि आन्दाराव दंगो खानदल कारबारि इनके अमाहाय जत पारावनो से खाजाक दंके तब कायसा पारानि बरक कायसा पाराव फायनाय बहामिया सामु फनांका रोंपायके इनके बो अलरेडी चौधरी नो जे चौधरी पाराव दङ आमनो जों इनफरमेशन रै खांके नो नों पारान बरक अम हाय हामिया सामु खाय दंका इनके नो अम हायके नो जों आबो खानदल दङ पारानि जे खानदल दं बरक नो रंगै थिक खायरि मन आबो कुन बेपारिया आबो नो जों मॉडर्न नो तो बिसि हामजागो नो आंबो हामजागो किन्तु मॉडर्न नो तो हामजागो जोंनि आगिनि जे दांगायमा दांगायफा जे जोंनो क्लां थांमानि आबोनो जों फलो खालामनो दरकार दाबो जों बेलायसे दरकार सिनि 184 जना राजा बरकटान जोंनो फुनुगलांखाबा जों मटाय आटाय अबनो सिनि परम्परा जेमन सिनि जे 14 देवता मन्दिर आबो किन्तु 184 जना जे राजा रक पाइमानि आबो कारण दङ तामनि आ मटायनो पुजि खांके जों जीवनो हारिया ये अमाहाय इनके अब तो सिनि राजा रक बेबनो सुनु फुनुगुन कलाम इनके सुंसे अबनो सिनिया रिंगिया इनके ताबु दंगो दुर्गाबारि सिनि अब सिनि राजा से कायलां बुले अब तो गान दंगो इनके सिनि जे चाक्रक मा जे छबि मुरा मानि अब साबबा अब सिनि राजा रक खायलां खाबले इनके ताबु वानसाबो संरक खनो दुर्गा पूजा के बांग्लादेश श्रेष्ठ उत्सव किन्तु बुंनि तामके ब्रक श्रेष्ठ दंगा सिन मतानो जों पालायन बागै कामके पालायन बागै आबो आस्ते आस्ते बरक उलक सफायो उलक फाइमेन परे बरक कामके पालायके उलक बरक हायिं जाखाता इनके बरक बिसि पालाय दंके बरक न ताबो मेजॉरिटी दंगा बरक न ओकता श्रेष्ठ आसल के जों जे सेरि थांगाके सिनि लाइव माने सेरि थांगे अब सिनि मांसि एक समय बरक मूर्ति खालायनानि से आइडिया से करै आ समय जों अपुजाराव खाय दं आबनो आं कन्या बुसु सिनि जे यंग जेनेरेशन दं न सिनि आगिनि जे रीति रायजोरावनो जों फलमा खालायनाय हायसरा जों उपाय करै आरो सिनि उपाय दं इनके आसबसा सिकुनसा मेसेज असंनो साइनानि ककनो अरम थाका जदनो खुलुमबायखा आरो फाइमान जाव फाइजाक जोंनि मेडिया दाफोर समा ताइ बिनि केयारनि सालनि बागै दिनै सारा दिल्लीफ्राव गासिनो जदनो दस्रा बयानि हायदिरे बांसिनै दनखौ नुनाय जों केयारनि बायनो खुलुमबायो दिनै जों प्रेस मिट खालामनायनि कारनखा जोंनि भारत राष्ट्रनि राष्ट्रपति चीनी मुखजाक संघाई बरक जनजाति
भारतनि इतिहासाव बयला बोरै उन्दै राष्ट्रपति बागै जों बन बेलाय खा गाहामथाय खुलुमनायफोराव बेनि लगे जों जोंनि भारत राष्ट्रनि प्रधानमंत्री ताई जोंनि केन्द्रनि स्वराष्ट्र मन्त्रीनोबो जों बेलायखाय खा गाहामनायफोराव ताई खुलुमनायफोराव तामो हमले बरफ जोंनो जोंनि महाय तलाक लायजाक बरफ बा जोंहाय जनजाति बरफनो साखाथि सामा बागै ओमफ्राय जों दिनै प्रेस मिट खामानि कारनखा जोंनि त्रिपुरासानि रीति रायदा तमं तामं रगनो तिगै बरफ अनेक राजनीति एबा पलिटिकल बाय थांनानै बा पलिटिकल दिगैबो थांजाक दंमोन आबोनो हयते रखानि बागै जों जोंनि रीति रायदा तमं दैमं हुकुमनो बोसगावनो खालामनायनि बागै तामो हमले जों जोंनि बिगत भारत स्वाधीन बा जों गणतंत्र हाबनायनि परे जोंनि बर' राव बेलाय अराय फरायनोखा अराय फरायनायनि लामा एकमात्र जोंनि सामाजिक रीति रायदाते जों जोंनि संस्कारनो जों खालामनाय दासिमावबो जों गोजा आलोचना खालामगासिनो जोंनि दाबो समाजनि बर' राव जेबाबे ड्राग्स जावै जोंनि समाजाव अराय फरायनानै दंखा आब बायदि जों सुद्रिनाय सामनो साखाय हामनाय आबनो जों जाय खायनानि बागै एंगाय जोंनि जत जोंनि त्रिपुरासाराव सामाजिक बागै रीति रायदाव जोंनि केयार गोथार गुबैनो रिवै जोंनि प्रत्येक जाने जानि आमसायाव जाने जानि गामियाव जों मयखाय गामि चौधरी खावै गामिनि लोगोनि माध्यमे जोंनि आमथि लामा हान्या थांनाय रावनो बुजिवै जाय जायखि टिचार होनानै आब जोंनि सामाजिक बा जोंनि त्रिपुर क्षत्रिय समाज बा जोंनि हदानि समाज बा जोंनि त्रिपुर जुबलायबोथ जत जों समान बाक्साखाय साथारै जों सामन खायदाय गलायाबो जों खायना नांनाय जों जुदि अबनो जोंनि दायित्व नावै जों जुदि खालायाखै जोंनि जे भबिष्यत जोंनि जे जिरायराव उपलब्ध खालायनाय एवं जोंनि शिक्षा दीक्षा दिग्रिया जों उपलब्ध खालायनाय आबनो टिचारनि बागै फायदि जों जतनो गबो साग बाक्सा खालायो जोंनि आदर्श रीति रायदानो आगिनि हायदाय जाय जायखि टिचारनि बागै जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि तरफ थैका जत जोंनि हदअख्रा बा जोंनि राय बा जोंनि चौधरी जतनो खबो जों थांजा खालायो सामु खालामनायनि बागै आबोन परे दङ जों जोंनि बोसगां थानाय जे जोंनि खाथियाव जों नुखा जे जोंनि खाथिनो तुय अनेक किसु अनेक समालोचना खालायखा बा आलोचना खालायखा आबनो जों जाय जायखि टिचारनि बागै जोंनि जत त्रिपुरासा बा जत त्रिपुराबासि आरो जों दायित्व बा सामु हनै जों सामु खालायनो नांनाय तामो हमले जोंनि त्रिपुरा राज्यनि अस्तित्व से जोंनि खाथि मुथाय बा जोंनि मुथाय जेब्रै मुथाय जेब्रै सारा जोंनि त्रिपुरानि अस्तित्व बा जोंनि त्रिपुरानि परिचय उंगैनाय आ कारणायनो जों जत त्रिपुरासानो क्षत्रिय समाजजोंबो गबो फायदि जोंनिया खाथि नबो जोंनि बसर ब्रुम पालायलायनानै एवं खाथि पायखाना जोंनि केयार लायनानै केयार लायनानै नथुयबो आं जत जोंनि हदअख्रा बा जोंनि चौधरी पारानि रुवाजा जतनो गबनाय जाहाथे जों केयार नरुगै थांजावनानै बा जोंनि गामि रागोन भाइगे रागनानै हिमालय जोंनि गभर्नमेन्ट हयतेसे छुट्टी रिजागि दं जे केयार मताय हनै ओमफ्राय जों जोंनि केयारनो अन्न दिनो रियावै जे दिनो गभर्नमेन्ट सिक्युरिटि रेखा बा गभर्नमेन्ट मान्यता रेखा मान्यतानि माध्यमे जों जत लोग बासावै जुदि जों जोंनि केयार गोथार नरि लायखांगाय जों जावनो हनै जंग तामो हमले केयार रेखांगाय जोंनि पारा गामि जत गाहाम हायनानि हयते रखांगो जोंनि जे दशा सतानि हयते जों यगो आ कारणे जों जत हदा बा जत जोंनि बंशरावनो फैनाय जों बोसगांनि बोसोरनि जोंनि
प्रत्येक गामि बा जानिजा गामि जानि हामसायो जों ओ केयारनि दोनो एकलगिदा केयार लायमानो जों आबनो तुय वानसुक लायथाय एबं बसगांव जों आबनो तुय बेटा जत हदारावनो तुय जों उबो खालायलायनाय सेमिनार खालायलायनाय सेमिनारनि माध्यमे जे चिनि 184 जना राजा जे स्म खालामै थांमानि चिनि रीति रायदा चिनि आमा त्रिपुरेश्वरी चिनि दुर्गाबारी चिनि माइलमा खुलमा जेटा लक्ष्मीनारायण बारी अ चिनि जे मताय तंबाय मानि अ मतायनो बसम जाय जायखे जायजा चिनि याक्तै बा चिनि त्रिपुरासानि याक्तै जों मताय होय चिनि अस्तित्व बा चिनि त्रिपुरानि अस्तित्व रक्षानि बागै जों सामुख्लायनायनि बागै जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि हंगै जतननो खाबाय एवं खुबाय गावबागाव आबुनि लगे चिनि ताबो बर' बाक्सा बाक्सा साइ दं जे अपप्रचार खाय दङ जे जों हिन्दु धर्मया आबनो जों धर्मनि एगेन्स्ट जों सानानै थांया फैयाबा जों त्रिपुरासा जों सनातन जोंनि परम्परा दङ जोंनि 184 राजानि प्रमाण दङ आ प्रमाणनि माध्यमे जोंनि प्रत्येक मताय आटाय जे सोंदोलाय दंमोन आबनो वानसुका हंगाय बा आबनो सठिक बायदि जों बिचार विश्लेषण खालायगा हंगाय जों नुकजागुताम जों बयबो साजाबाबो जतन वानजनि मताय बयनि मताय चिनि जों हिन्दुया बा जों मतायरिया ने गारा आं सागलायनांगौ दङ जे चिनि नुखुंगो जे प्रत्येक नुखुंगो चिनि रंधक नक्सु ताय माइलुमा खुलुमा नक्सुमा अ तीन देवी दंमोन अ चिनि माइलुमा खुलुमा ताय नक्सुमा और कुनो मतायनि रूप सिक्रि आबन प्रथानि चिनि जों जे लामब्रावाथाव प्रिमानि जे आरो कुनो मतायनि रूप करि तामुगै करि बर' जेफ्रो वानसुगै मूर्ति तागै मतायरिनानि से वानसुगै मायाको आफ्रु जे चिनि दाङै भाषण पूर्व पूर्वनि बर' हजार बছर आगे जे चिनि मताय दंगो नै वाथै वाराजा न गरिया वास लामब्रा वाथ चिनि महादेव चिनि पालिमा चिनि तै आम हाइक्लाय जों मतायरि फै माने न मतायनि रूप बबा हायंनाय बा मतायनि मुंनि अर्थ सायमनाय आ मतायनि रूप रिनानै बा मूर्ति तांनानै बर'नि वानसुक मुंजो फायाखौ आफ्रुसे जों मतायरि फैगोनगाय साबो सका मतायरि गना साबुनि मतायनो साबो फलो खालायगोना बा सोलोंगोना आबो जों वानसुकताय आम बागैनो आं चिनि त्रिपुराबासी चिनि त्रिपुरासना जतन कहनाय जे चिनि सनातन धर्म चिनि परम्परा चिनि मातृ धर्म पितृ धर्म जों पालन खालायो ताम हमले चिनि मातृ पितृ सारा चिनि कुनो सामुं खायना थांबो जों आशीर्वाद जुदि करेंगे जों आरो सक्सेस खालामनाया आबनि बागैनो चिनि परम्परा चिनि 184 जना राजा जिसिम खालामि थांमोन आ मतायरावनो जों प्रत्येक नगर खालायथाय एवं नुखंनि मताय जों प्रत्येक मासो मायफानो बिसि बुयाखैबा 6 मासो बायसे जों खालायथाय नङाबो खालाया आंगाय चिनि जे उन्नत दंमानि बा जों जेसो सागा थाना दंमानि गायमाय आंनाय ताम हमले जों मताय बंश मतायनि आशीर्वाद मायासा जों सागा खालायमाया बा मतायनि आशीर्वाद सारा जों कुचुगो चिनि अर्थनीति जों सागा बयनिसाय सागाबो जों डेभलप खालायमाया आंनाय जों थानाय खाथियाव नुखा जे त्रिपुर क्षत्रिय समाजनि मुङै जे ताइसा वो खालायगा जों आबो किसु चिनि शिक्षित महल जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि माध्यमे जे नरक मेसेज होनाय ठीक जत गाहाम फेबा क्षत्रिय समाजाबो दंनै दंबा क्षत्रिय समाज गायनो दंगा दा आराम सानामु जोङो समाज तो कायसानो किन्तु बर' समाजनि मुङै संगठन बा पलिटिकल इश्यू खालायो जुदि बर' खालाय दंगाय आबो बंनि बेपार आबो चिनि पारा आमसाय बा चिनि गामिनि अखरा चक्रा आबो बर' नायकलथुन समाजखौनो दिन गायदोंमोन समाज गायसानो जे समाज चिनि तंमुं तैमुं हुकुमुं अ तीनटानो ती चिनि उद्देश्य एवं चिनि परम्परा नारंनानै आरो जों नुखा बंनि आरो सिजागनु माने जे दफानि बागै आबो अंकायत चिनि जे समाज संस्कार बा चिनि सामाजिक व्यवस्था आबो खालाय आबो
जोंनि बजा खालायखा बरक सिगा जिहेतु बरकनो सायमानाय फियाबा जों बिगत महाराजा बीर बिक्रम मानिको 1928 सारामै गलांमानि यागुलो जों ताइसा आबोनि जे 2008 जरा राजा थैथांमानि यागुलो क्षत्रिय समाजनि कुनु चर्चा गरै फियाबा 2008 जों ताइसा संसालायखा महाराजा बीर बिक्रम मानिकोनि आदर्श नीति रायदानो जोंनि जाय जायखा वानसुक लाय जे महाराजा बीर बिक्रम मानिको तामनि कारणे सोनो त्रिपुर क्षत्रिय समाज खायकलांगा महाराजा बीर बिक्रम मानिको खायकलामानि जे रीति रायदानो तैनो चिनि त्रिपुर क्षत्रिय समाज खाजा ताम हमले चिनि क्षत्रिय समाज बा क्षत्रिय नि रायदाबो जों नुखा तक्तै कब्लामदेबो जों मताय रिमेया पोल्ट्री दावबायबो जों मताय रिमेया कुनु पुन सियालवार जाक बा सिलवार जाक गाबो मताय रिमेया माने तामा मताय उसिउंगा ताम हमले मताय सेमासि चाया आ कारणे आं कयना मोसंगो जे बरर आमो हाय बुइनि बंश बा चिनि अक्षत्रिय जाद्राव बाय गोदालै जेनि रीति रायदाव गरै कुनु आदर्श नीति गरै आबरक बाय ता पाइजाक दी बा आबरक बाय चिनि तमानाय बिभ्रांतता खालायजाक दी क्षत्रिय समाज महाराजा बीर बिक्रम मानिकोनि रीति रायदा जे बाय खायकलांगा आमायकेनो जों चिनि त्रिपुर क्षत्रिय समाज जों खालाय दङ और कुनु राजनीति बा कुनु पलिटिकल बाय इनवल्व बा पलिटिकल बाय इनफ्लुएंस खायजायासो जों चिनि रायदाबो जों सोलिनाय केबो केबो जों सायमानो जे पलिटिकल बाय गोदाजा हेजा आबो चिनि सामं बा जों जे खालाय दंमानि आबो नुखांगाय चिनि बरर खायना अटोमेटिक सायमानो कारण बिगत चिनि COVID-19 उनफोराव चिनि प्राय जों 5000 खासा फेमिलिनो जों माइरं माइखारिखा आबुनि बरेबो जों दाबो चिनि क्षत्रिय समाजनि माध्यमे चिनि दुना हांकर आरो जों फ्री भाबे बरक जे क्रि बरनो नायै वा तो कोन पुरा मागनाय दं आबुनि बरेबो जों प्रशासननि माध्यमे प्रशासननो जों अफिस लाइसुबै चिनि जारा बेकार जुबक अटो चालनाय बरनोबो जों अटो पारमिट रिखा प्राय जों आरो रिखा 77 प्लास तागलाय ताइसारि उगा 22 जना माने प्राय 90-100 कासाकासि जों अटो पारमिट बा रोड पारमिट बनाय रिखा ताम हमले जों चिनि तिप्रासानो बाहायकै चिनि गाहाम गोरों बनिसाय बुनि जेबाबे व्यवसा खाय दं सायबाबे व्यवसा बानिज्य जों चिनि तिप्रासानो जुग खालाय मानसि नावबो नायो एबं आबन सामु खाय दङ आबनि परे जों चिनि त्रिपुर क्षत्रिय समाजनि माध्यमे जों चिनि पारा आमचाय जों पुरा गामि जों चौधरी खाय दङ चौधरी जों बरना डिसिप्लिन जों बुनुगयो किन्तु गामिनि चौधरी रगनो बा गामिनि बर रगनो चौधरी खालायो गामिनि चौधरी खामानि परे साबो आ चौधरीनि रीति रायदा बाहायके दंनाय बाहायके जानाय जों आबाबो चिनि समाज जों एवारनेस खालायदों बेखाय आं बेसे सानना थांलिया चिनि अर्गानाइजेशन दङ बरक थागोखानि सायाव